हाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ आंबो भगबाननि अननायाव मोजाङैनो दङ जायखिजाया लोगोफोर दमासिनि एबा माग बिहुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दिनै जोङो पिकनिक जानो थांनो ओंखारदों नै लामायाव दंफैयो आङो लोगोखौ नुफैदों लोगोआ रेडि जायाखै दिनै आं रेडि जानानै दंफैयो लोगोखौ नुफैबाय पिकनिक जानो थांसै आरोना जोङो अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर आरो चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लाइक कमेन्ट शेयार होनो दाबावसै लोगोफोर नायलांदो अभी मजा आएगा ना भिड़ो लोगोआ ओंखारबाय थांनोसै जोङो दा स्कुटिजोंसो थांगोन दे लोगोफोर नायलांदो लोगोफोर नै जोङो फाइनालि जोङो नै मोनफैबाय लोगोफोर नै बालाबारियावसो नालाय बालाबारि सेरावसो जागोन नै दै बारबोबाय जोङो स्कुटि दैयाव गोदोनानै नारलांलायबावबायसो जोङो दानो माने बालाबारि नालाय दाबिदों दख'ना सिजोब्बाय लोगोनाथ' आंनाबो एसेफोर नै जों दा सफैथायबाय आरोना जायगायाव नै बै गारि नुहुरनायावनो बिफां सायायाव टट'बो दं गारि फैबाय दासो फैगासिनो दाबो जमा जाजोबाखै संगासिनो खावगासिनो आरो मोनसै आरोना लोगोफोरजों थांदेरसै ओंखाम ओंख्रि संनायखौ नायफैदों जोङो नै मा संदोंथाय मा संनो अमा बेदराव बिदि खेबो जाबाय ओमफ्राय बावलाय मा संनो लाब्रा अमाजों लाब्रा मोननोसै बे साहा बेदर एवबाय मोनांहां मोननोसै नै बेदरा जानोसै नै जोंहा स्टार्ट खालामबाय आरोना नै बेदरा बिदैजों बिबु मोदोम एवनाय आरो अमा हांनायबो दङ नै ओमफ्राय बियार लाबाय आरो नै जों बियारसो लोङो नालाय बियार लाखाबाय जोङो गंसे नै सानैजोंनो अभी मजा आएगा ना भिड़ो सानैजों गंसे लाखाबाय जोङो माबायदि जादों बिराद टेस्टि जादों बेहाय फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों पिकनिक मोनजानानै आरोना जायगाफ्राबो मोजां ना साया जायगाया मोनसे जायगायावनो साया जाजोबाखै नालाय ओमफ्राय दा गोजान गोजान जाबाय आरो साया नायनानै जोङो नै लाबाय साया गैजोबैनि सानैजों जिरायबाय नै जोङो नै जाबाय जोङो नै गोथावथार लोगोफोर गोथावथार ना दलां बरिया बिराद हिट जादों अमा हांनाय बादै अमा हांनाय मागो फोरबोनि अननाय हामलायनाय मोजां मोननाय बयनिबो
गोसो गोथारै जासिहरनाय जाबाय दिनैनि बे 1:30 जोङो नैबे हालामाव रंजानायनि मोनसे फोरबो मागो फोरबोखौ बिथां जोंनिनो मानगोनां जोंनि रिनाउन मानसि बयजोंबो समाजाव मिथिजानाय बिरखां बर' बिथांनि दैदेननायाव दिनैनि बे मागो फोरबोनि रंजानाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारियाव जोंजों क'क्राझार ओनसोलजों सेरफांगुरि हालामनि आरो जोंनि माखासे रिनाउन मेथाइ खनगिरि आंनिनो बिबथै बिग्राय ब्रह्म बिथाङाबो सफैनानै दं। गोदान बोसोरजों लोगोसे दमासिनि बयनोबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै खुसिल' नङा रायजोफोर, खुसिजों लोगोसे रंजानायनिबो दिन, मोसानायनिबो दिन। बे दिनखौ जों दिनै बोसोरसेयावनो मोननै प्रग्राम बोसोरसेयाव मोननो हादों। बे प्रग्रामखौ जोङो एसे रंजा खुसिनि गेजेरजों हगारहरगोन आरो दिनैनि बे प्रग्रामखौ आराम्भ' गित हिसाबै बेखेवनानै जोंना होगोन एसे मेथाइनि गेजेरजों जोंनिनो बर'नि बयनिफ्रायबो मुंदांखासिन नायल' जाल' सासेल' अनजालुसिन जाय मानसिनि नामखौ खोनायोबानो जोंनि क'क्राझारल' नङा सारा BTC आसामावनो बयबो रंजाखांजोबो। थ' बे बिथाङानो जोंजों दिनै दंफाफैयो। बेखौ बिसिम मोनबोनानै जों दिनै बेसेबांबा रंजानाय आरो खुसि मोनदों आरो खाफालनिबो खोथा बिथांखौ जों दिनै बिसिम लाबोनो हादों। जोंनि गेजेराव दं बिथाङा। एसे उनावनो रंजानायनि मेथाइबो रोजाबगोन। थ' आङो बेखौनो बुंनो नागिरदों खावसे एरियानि मानगोनां गावबुराजों लोगोसे मानगोनां बिमा माहारिनि आरो रायजो राजा बिथांमोनखौ गोदान बोसोरनि गेजेरजों मोनसे हामलायनाय आङो दिनै आसा खालामदों मा दिनैनि बे दिना जाहाथे जोंनि थाखाय मोनसे मेम'रेबल दिन जानानै थाथों, गोसोखांजाथाव जानानै थाथों आरो फैगौ बोसोरसिम जों बयबो गाहाम देहा गाहाम साइस्थ' आरो जोंनि न'खराव जौगानायजों लोगोसे रंजा खुसि सफैदों। बे जिनिसखौनो आं दिनै पिकनिकनि गेजेरजों आं अबंलावरिनाव आर'ज गाबो। सिंगार आरोना बिग्राय सिंगार सार सफैनानै दङ। दा गान खनसिगोन आरोना। माथो माइकआ बारा बैथिबो दङ हरिसिबो दङ। Sonanen jarum, angni jarum, sonanen jarum, angni jarum, angjeng somai plenai, angjeng romai plenai, kupur jarum. Somai plenai, angjeng romai plenai. जोंनि जायगायाव फैनानै माबायदि मोनदों एसे फोरमायहरदो। जोबोद मोजां मोनदों आरो लोगोसे नोंसोरखौबो लोगो मोननानै जोबोद रंजानाय मोनदों। ओरैनो दिनै जोङो बेयाव लावखार ओंखाम जानो फैदों, थामहिनबा बोसोर गोदाननि एसे पिकनिक जानो फैदों। बिराद मोजां मोनदों। मा होनदोंमोनलाय चेनेला नोंना? आदसा रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि मोनसे खावलायनाय, जोंहा बिनानावा मोनसे इउटुब चेनेल दङ बि दैमारि। बिथांनि बे बि दैमारि चेनेलखौ नोंथांमोना नायोबा साबस्क्राइब शेयार आरो माने लाइक खालामनानै हो, जाहाथे बिनानावा एसे सहाय मोननाय बायदि। थेंक इउ अल अफ इउ, हेपि निउ इयार।